खालामनांगौ लोगोसे जोंनि सान्थौआवबो चेन्ज खालामनांगौ गासिबो लोगोसेनो सानफालांनांगौ बेनिफ्राय बेवहाय जोङो मा जेंना मोन्दों आरो बेखौ जोङो बोरै सुस्रांनांगौ बिनि अपरचुनिटिखौ बोरै लाखिनांगौ बेनि सोमोन्दै एसे बुंलांखाबाय गतिके आं बारा गोबाव बाहाय बुंनो नाजायाखै समायाबो बारा गोलाव गैला जायखिया बे टपिकआव जे लादों बर' साहित्य सभाया बे आंनि थाखाय जोंनि थाखाय खोब मोजां खोथा दिट इज द टाइम भेलु एक्चुअलि द टपिक that to be discussed in this seminar today. दा गिबियावनो आंनि बुंनांगौ खोथाया नैबेनो जे नेभिगेटिं द इडुकेसन दा बेवहाय जोंनि इडुकेसन सिस्टेमखौ जों बोरै नेभिगेट खालामनांगौ जोंनि सिटिजेननि सायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बिनिफ्राय बोरै जों खाबु लानांगौ आरो जों मा जेंना दं बेखौ सुस्रांनांगौ दा बेखौ बे प्रब्लेमा जोंनिल' नङा गथाय वर्ल्ड वाइड आरो बे नेसनेल प्रब्लेम दा बे नेसनेल प्रब्लेमखौ जोङो बोरै सुस्रांनो हागौ जेसेबां हायो गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोंना मोनसे जेब्लायबो पलिसि खालामो बे जेंनाफोरखौ होखारनो थाखाय बे पलिसिखौ होनो स्पेसियेलि जोङो इडुकेसन पलिसि माने जाय पलिसिजों थारमाने व्यक्तिगत सासे मानसिया गावखौ डेभेलपमेन्ट खालामनायजों लोगोसे गावनि पटेन्सियेलखौ थारमाने बोरै इनोभेटिभ वेजों क्रिएट खालामनानै बियो गावखौनो बोरै वेल इक्विप जानो हागोन लोगोसेनो मालायखौ हेल्प खालामनो हागोन लोगोसे गावनि हादोरखौ रायजोखौ बोरै कान्ट्रिखौ रैखा खालामगोन बेनो जाबाय इडुकेसन पलिसिनि गिबि थांखि बे इडुकेसन पलिसिया थारमाने दासिमहालागै गोबां जाबाय थारमाने सिगाङाव जादोंमोन आंना गोसोआव दङ इडुकेसन पलिसि बै बयहाबो देशाव इडुकेसन पलिसि थायो जोंनि बे माने आसाम इन्डियायावबो इडुकेसन पलिसि 1968 बे इन्दिरा गान्धीनि दिनावनो जादोंमोन जायखौ जों कुटारि कमिसन होनना बुङो नोङो प्रथमा जाबाय फर्स्ट एक्चुअलि एमडि इन प्रपार वे एमडिए साबजेक्टखौ मोजाङै सोलोंनांगौ डिग्रियाव आङो माने हाइ लेभेलनि खोथाखौ बुंदों आरो भिसि कर्स लानाय बेखौ मोजाङै लानांगौ खारन बे मोजां सिटिजेन जानांगोन गावखौनो माने वेल इक्विप खालामनांगौ बे स्टुडेन्टआ आरो बेनिफ्राय माने सस्ट इन्टार्नशिप बेखौ खालामनांगौ बियो आरो बेनि इनस्टिटिउसनेल इनफ्रास्ट्राक्चार बेयाव दङ ना गैया ना मा दं बेखौबो बे स्टाडि खालामनांगौ निजेनो गैयाबाथ' लायो आरो बेबायदि जादों थिगे जोंहा उफाय गैया बे मोनसे चेलेन्ज जानानै थाबाय जों इनफ्रास्ट्राक्चारा दा जोंनाव चेलेन्ज दा जोंहा डाइरेक्टर अफ जों हाइयार इडुकेसन बुंबाय जे जों ओरै खालामदों जों बयनोबो माबा होदों जे जोङो दा सुबिदा दं आइटिआव मोनो जोंना जोंनि इनफ्रास्ट्राक्चार बेस्ट भेरि गुड भेरि वेल डान जोंना दा बे गभर्नमेन्टआ मोजां खामानिखौ बेखिनिखौ मावदों खिन्थु स्कुल लेभेलाव हाइ कलेज लेभेलाव मा इनफ्रास्ट्राक्चार होदों निउ इडुकेसन पलिसिखौ माबा खालामनो थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय प्रपार वे खालामनो थाखाय मोजाङै बिसोरो माने इनफ्रास्ट्राक्चारखौ होनो हादों आरो क्लासरुमानो गैया टिचारा प्रपार गैया बिदिबा जों मा निउ इडुकेसन पलिसिखौ मोजां खालामनो आरो बोरै जोङो जोंनि माबाफोरखौ गथ'फोरखौ मोजां गियान होनो निउ इडुकेसन पलिसिखौ बोरै रियेलि बिसोर एक्सेप्ट खालामो बोरै बिसोर अपरचुनिटि मोनो बोरै बिसोर चेलेन्जआव थाङो दा बेफोर मोनसे प्रब्लेम दङ गतिके बेफोरखौ जोङो दा सिन्था खालामनांगौ बृहत भाबै आं सानो बेफोरखौ जोंनि गभर्नमेन्ट लोगोसे जोंनि अफिसारफ्राबो मोजां सानगोन बेनि अनगायैबो बेलेग जोंनि सिगाङाव जोङो दा आइटि प्रफेसनेल मानसि दङ बाव गोरों गोरा मानसि दं एसे मोजां खोथा बुंगोन लास्टआव मोनसे बुंनोसै बेयाव जोंनि एलपि स्कुल टिचारा बा बेसिक लेभेलनि खोथाखौ आं बुंदों जे बेसिक लेभेल इज भेरि इम्पर्टेन्ट एलपि स्कुलखौ एकदम प्राइमारिलि एकदम मोजां खालामनो नाजानांगौ जों बे खोथाखौ आं बारे बुङो प्रत्येकबारावनो आरो एलपि स्कुलनिफ्राय वेल इक्विप एसे जाबोनायनि खायदाखौ एसे लाबोनांगौ होमबासो गोजौ लेभेलखौ जों फोरोंनो मोनसे सुबिदा मोनगोन जोंनि बर' हारिफोरना स्टुडेन्टफ्रा माने कमिउनिकेसननि बिराद गैया आरो रायज्लायनो रोङा बर'बा बर'ल' हारसाबो रोङा हिन्दीबो रोंला असमियाबो रोंला आरो इंलिसबो रोंला बिदि जानानै थायो जोंहा दा जोङो गुवाहाटि बर' एस'सियेसना जोंहा बैयाव मोनसे स्टल होदों जोङो केरियार गाइडेन्सनि बेयाव जोङो बहुत स्टुडेन्ट बेखौनो जों स्टाडि खालामगासिनो बे साननै जाबाय दिनैसिम मैया माने नुबाय जे जों प्रत्येक बारावनो 100-200 बिदि जों केरियार गाइडेन्स होगासिनो दं फैयै मोजां गथ' दङ नाथाय बिसोरो कमिउनिकेसन गैया कमिउनिकेसन स्किल गैया इंलिसबो रोंखायानो मोजाङै बर'निखौबो मोजाङै रायज्लायनो रोङा हारसाखौबो मोजाङै रोङा बिदि आधा स्किल जानो खिन्थु मानसिफ्रा मोजां बिसोर वेल नलेजबो दङ हागोन आरो बिसोरो माबाखौ गाइडेन्स मोजाङै जुदि होनो हायोब्ला गतिके बेखौ आं माने सानो जे ओमफ्राय बेयाव मा केरियार मोनो मा फरायनांगौ सोरबा एकदम मेट्रिक पास जानो हाया दहाय बे 64थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि
बे डिमाकुसियाव जोबोद गाजा गोमजायै सोलिबाय थानाय बे सेमिनारनि आफादगिरि डक्टर सुबुं बसुमतारी आरो आं खोनानानै जोबोद गोजोनबाय बेखेवगिरि श्री जगदीश प्रसाद ब्रह्म आरो सासे फुंखा सुबुं प्रफेसर गणेश औवारी बिथांमोना जोबोद बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय आंजों लोगोसे फुंखा सुबुंफोर दङ प्रफेसर गणेश औवारीनि उनाव प्रफेसर निरला रामसियारि डक्टर हिमालय बसुमतारी डक्टर दानसोरां गयारी मुस्रि बिश्वजित बसुमतारी डक्टर किनस हाजवारी प्रफेसर सन्जय बसुमतारी डक्टर कमल कुमार ब्रह्म डक्टर दिगन्त नार्जारी डक्टर समरजित कसारी डक्टर सानफावरि ब्रह्म आरो डक्टर नीता बाग्लारी बयखौबो खुलुमबाय बेजों लोगोसे आं साबायखर बावनो लुबैयो आंखौ फुंखा सुबुं महरै लेंहरनायनि थाखाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारी मुस्रि नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननिसिम बानजाय आफादनिसिमबो आं साबायखर बावहरो आफादगिरि मुस्रि बिश्वजित दैमारी बुंथिगिरि आसाम आयेन आफाद मावफुं आफादगिरि मुस्रि दावबायसा बर' गाहाय लिंथुमगिरि मुस्रि जौसां बर' आं एसे गगा मोनदों आंनि रावा बारा गोदै जायाबो जानो हागौ आं फनिन्द्र गयारी दासान्दि आङो हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव प्रफेसर हिसाबै इक'नमिक्सनि प्रफेसर हिसाबै साख्रि मावगासिनो दङ आं बे जायगानिनो उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय आहमाखा गामिनि मानसि बेयावनो देरनानै जोनोम जानानै देरनानै फरायनानै थांनाय मानसि दायो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि सेमिनारनि टपिकआबो सोलोंथाइनि सायावनो एडुकेसननि सायावनो बिबुंथिगिरि बिथांमोना बुंलांबाय बेजों लोब्बा लाखिनानै आं फंनैसो बुंनो सानबाय समनि आंखालखौ नायनानै जेरावखि थाङा सोलोंथाइनि सोमोन्दै बुङोब्ला फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय मुङाव आङो गावनि गावनि जिउ जारिमिनखौनो खिन्थाबाय थायो बेखौनो आङो खिन्थानो सानदों फंबाय बिनानावमोन फरायसुलि नोंथांमोन नोंसोरो जायफ्रा हाइ स्कुलाव फरायबाय थादों बा कलेजाव फरायदों बा इउनिभार्सिटियाव फरायबाय थादों जोबोद खाफाल गोनां दानि फरायसाफ्रा मानो होनब्ला आं गावनि फरायसा समखौ नाहरोब्ला नोंथांमोनखौ जोबोद भाग्यवान होननानै सानो मानो होनब्ला जोंनि समाव फरायसा होनब्ला जोबोद खस्थ'आव गोलैयोमोन आंनो ओंखाम रसा नांबाय थायोमोन उदै बुंजासे ओंखामखौनो मोनजायामोन स्कुलाव थाङोब्ला फुङाव मोनजाब्ला मोनायाव मोनजाया मोनायाव मोनजाब्ला फुङाव मोनजाया बेबायदि एबसुलुट पभार्टि होनो जायखौ न'आव जानो जेबोआनो गैया दा आंजों लोगोसे गामि खाथियाव बिराद बिदिनो जानो गैयै दंमोन जानो गैयिनि थाखायनो लेखा बायनो हायैनि थाखायनो गस्ला पेन्ट बायनो हायैनि थाखाय एडमिसन फिस होनो हायैनि थाखाय गोबां आंनि लोगोफ्रा स्कुल गारदों मेट्रिक होआबासिनो ज्राव गारनानै दाहोना थादों लावखार थादों खामला मावनानै जानो गोनां जादों आंहाबो न'खराव जानो गैयामोन अब्लाबो फरायथारनांगौ होननानै फरायबाय थानानै नै दिनै फरायै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि प्रफेसर जानानै आङो साख्रि मावनो हाबाय दा बिनि मेइन मटिभेशना मामोन गोदो जोंनि समाव एलपि स्कुलाव क्लास 2, 3, 4आव
जिउ खौरां फरायनाय दंमोन जिउ खौरां बिजाब थाखो 2आव गांसे थाखो 3आव गांसे थाखो 4आव गांसे बेखौ फरायनांगौ खिन्थु आनजादाव लिरनाङा दा बेयाव लिरनायाव जिउ खौरांफोर दंमोन गासै धोरोमगुरुफोरनि जिजास क्राइस्ट हजरत मुहम्मद बिदिनो गोबां धोरोमगुरुफोर आरो लेखा गोरोंफोर जेरैहाय लक्ष्मीनाथ बेजबरुवा आरो बिदिनो रबीन्द्रनाथ टेगोर आरो बिदिनो नेपलियन बनापार्ट महात्मा गान्धी गोबां गिदिर मानसिफोरनि दा बेफोरखौ फरायनानै आं सानोमोन बिसोरबोथ' मानसि बिसोरबो फरायनानै गिदिर जानो हादोंबा आं मालाय मानो जानो हाया बेबायदि आंनाव साननाय दंमोन बेयावनो आङो जानो गैयाबाबो फरायथाबबाय थादों आइ आफानाव रिकुवेस्ट खालामदों आं फरायथारगोन होननानै दा बेबायदि फरायनानैनो आङो जानो गैयैबाबो फरायथाबनानै मेट्रिकखौ पास जानो हादों फार्स्ट डिभिजनाव हायार सेकेन्डारि फरायदों BA पास जादों आरो बिदिनो MA इक'नमिक्सखौ आङो गुवाहाटी इउनिभार्सिटि फरायदों फार्स्ट क्लास सेकेन्डआव पास खालामनो हादों बेनिफ्राय आं MPhil खालामहैदों बेखौ फेल'शिप लानानै IGIDR मुम्बाइआव अल इन्डिया लेभेलाव एन्ट्रेन्स टेस्ट पास लानानै बै समावनो मासाव 5000 फेल'शिप मोनोमोन PhD खौ खालामबाय PhD उनावबो अल इन्डिया लेभेलाव UGC रामान फेल'शिप लानानै आमेरिकायाव पस्ट डक्टरेल खालामखांबाय दायो उन्दै समाव आंहा गोलाव डिग्री लानो बिराद गोसो दंमोन आं बुंबाय थायो बेफोरबायदि मिटिं जायोब्ला मिटिङाव नामनि उनाव गोदो जोंनि समाव डिग्रीखौ लिरोमोन मनरन्जन दाहारि MA कमल कुमार ब्रह्म MA आरो सोरनियाबा डिग्रीया गोलाव थायो मधब चन्द्र नार्जारि MA LLB माबा MSc गोलाव दा बै उन्दै समाव आंबो गोलाव डिग्री लानो लुबैयोमोन बिराद हास्थायनाय दंमोन दायो आंहा बै हास्थायनाया जाफुंबाय गोसो जायोब्ला आंबो गोलाव डिग्री लिरनो हानाय जाबाय प्रफेसर फणीन्द्र गयारि लिरदों बेवहाय दायो लिरोब्ला हाबाय MA MPhil PhD पोस्ट डक्टरेल बिदि लिरनो हानाय जाबाय फंबाय बिनानावमोन सोर साबैसे बेबायदि डिग्री गोलाव लानो लुबैनाय दङ आखाइ दैखां दङ जोबोद गोजोनथाव बाथ्रा डिग्री लानाया मोजां जोंनि बर' समाजाव बै समाव PhD डिग्री लानाया साननो हानायमोन दायो लासै लासै बारायगासिनो दङ जोबोद मोजां बाथ्रा MA पास जाबानो दानिया गोदो जोंनि समाव MPhil डिग्री लालायनांगौमोन दायो MA पास जाबानो डाइरेक्ट PhD खालामनो हानाय जाबाय दायो जायफ्रा MA पास जाबाय बिसोर ओरैनो थानाङा बयबो नेट UGC नेट माबा फेल'शिप लानानै मोजां इनस्टिटिउसनाव IIT NIT सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेफ्राव PhD खालामनांगौ बर'निफ्राय गोबां PhD लानानै गिदिर गोजौ लेभेलनि साख्रिफोरखौ लानो नाजानांगौ दायो नुनो मोनो गाहाय डिग्री थानाय हायार सेकेन्डारि पास जानाय BA पास जानानै हाजार साख्रि एप्लाइ खालामनाय नुयो नाथाय गोजौ लेभेलाव दाबो साख्रिया मेरला दङ बर'फ्रा ST खथायाव गोलैयो इउनिभार्सिटि लेभेलाव IIT आव NIT आव IIM फ्राव ST खथानि साख्रि ओंखारोबा एप्लिकेसनानो थाङा एप्लिकेसनखौनो मोना बर'आ ST खथायाव गोलैयो PhD डिग्री लानानै मोजां पाब्लिकेसन खालामनानै जि नांगौ बेखौ लानानै एप्लाइ खालामनांगौ गोबां बर' गथ'फ्रा मोजां गोजौ लेभेलनि साख्रियाव मावनांगौ होननानै आङो जोबोद लुबैयो आरो बेल' नङा बड'लेण्डनि बर'फ्रा बड'लेण्डआवनो थानांगौ बे नङा आसामनि बायह्रायाव गुबुन जायगायाव साख्रि मावहैनांसिगौ भारतनि गुबुन जायगायावबो जोङो मोजां साख्रि मावनानै मोजां खामानि मावनानै बेफार खालामनानै थानो नाजानांगौ जेरावबो थानांगौ दा नुनो मोनो वेस्ट बेंगलनि
जायगाया बेसेबां गिदिर आसामनि जायगायाबो फ्राय इसिबाङानो समानफ्रा दा बुहुमनि गोबां जायगायावनो वेस्ट बेंगलनि बेंगलि बा बांलादेशनि बेंगलिफोरखौ नुनो मोनो मोनफ्रोमबो कान्ट्रियाव खिन्थु आसामनि बा बर' भारतनि जायगायाव बा गुबुन भारतनि आउटसाइडआव नागिरनानैनो मोना दायो जोंहा सम सफैबाय जोङो जेरावबो थानो सोलोंनांगोन जों जेरावबो गुबुन हादराव थानो सोलोंनांगोन लोगोसे आंजों फैफानाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोबां आइडियाफोराव एक्सपार्ट आरो रोंगौथि थानाय मानगोनां रोंगौसा नोंथांमोन आं समनि आंखाल जानानै आं दिनै गासैनिबो मुंखौ लानो गोसो जायासै बेयाव गिबियावनो आं बर' थुनलाइ आफादनि बे दिनै 64 थि जथुम्मायाव लेंहरनायनि थाखाय एस ए रिसर्स पार्सन आं बर' थुनलाइ आफादनि बयखौबो साबायखर बावो स्पेसियेलि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो आफादगिरि मानगोनां डक्टर सुरत नार्जारी आंनि मुङा निराला आं गहपुरावनो देरनाय आं बर' मिडियामनि जेरै प्रफेसर पानिन्द्र गयारिया बुंदोंमोन बेबायदि सिरिजों आंबो फैनाय दिनैनि मुगायाव सोलायस्लु मुगायाव माबोरै फरायनांगौ बे मोनसे गिदिर थारमाने टपिक जेराव थारमाने जोंनि जेरै बर' मिडियामखौ नुयोब्ला फारसेथिं फोरोंगिरि गैया फारसेथिं बिजाब गैया फारसेथिं जोंहा स्कुलफ्राव इनफ्रास्ट्राक्चारानो मोजां गैया होमबा माबोरै जों सोलायस्लु मुगायाव दावगानो हागोन अब्ला बिनि सोमोन्दै आं बिथां बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां डाइरेक्टर जगदीश ब्रह्म बिथांखौ बुंनो सानदोंमोन जोंनो फार्स्टआवनो फेसिलिटि नांगौ बिथांमोना खालामदों बिटिसि गभर्नमेन्टआ सुपार 50 मेडिकेल सुपार 50 इन्जिनियार सुपार 50 गोबां बिथिङाव सुपार 50 खिन्थु जुदि जोंनि प्राइमारि स्कुल गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि जुदि जोंहा फोरोंगिरि गैया बिजाब गैया माबा गैया होनब्ला माबोरै जों सोलायस्लु मुगायाव टेक्न'लजि बाहायनो हायाब्ला माबोरै दावगानो हानो बिनि थाखाय आं बर' थुनलाइ आफाद आरो बिटिसि सरकारखौ गोख्रै खावलायो जाहाथे बिथांमोना गोख्रैयैनो मोनसे जथुम्मा खुङो जेराव लं टार्म आरो शर्ट टार्म प्लेन लानानै मोनसे जों फोरोंगिरि गैयियाव बिजाब गैयियाव बा जोंनि स्कुलफोराव इनफ्रास्ट्राक्चार गैयियाव माबोरै दावगालांगोन मानोना जोंनि बे फोरोंगिरि गैयिया बिजाब गैयि आरो जोंनि इनफ्रास्ट्राक्चार गैयिया गोबाव सम जालांबाय थागोन बे समाव जोंनि गथ' गथायफ्रा माबोरै फरायगोन बिनि सायाव सावरायनो थाखाय आं बर' थुनलाइ आफादखौ खावलायो लोगोसे बिटिसि गभर्नमेन्टखौबो खावलायो आरो जोंनि एज ए गार्जेन बिमा बिफा होननानै मा जों माबोरै पार्टिसिपेट खालामनो दहाय बिथां माबाया बुंदों जे गणेशवारि बिथां प्र भाइस चेन्सेलर कटन इउनिभार्सिटिया बुंदों जे रायज्लायनो रोङा जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि दिल्लीयाव आं दङ दा जेराव थारमाने एडमिसन फिसानो 6 मासाव मात्र 120 थाखा थारमाने बोसोराव 240 थाखा बुहुमनि जेसेबां इउनिभार्सिटि कलेज दङ बेनि सबसे खम दामाव फरायनो हानायानो जादों जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि निउ दिल्लीयाव बेयाव मा जायो एन्ट्रेन्स एग्जाम जायो एन्ट्रेन्स एग्जाम जानानै बेयाव थांनो हायोब्ला गथ'बा अल अभार इन्डियानिफ्राय थांनानै बेयाव फरायो दा माबोरै फरायगोन बेयाव जों मोनसे खालामनांगोन जे गथ'फोरखौ माबोरै इकुइप खालामगोन मोनसे जाबाय प्रफेसर गणेशवारिया बुंदों जे रायज्लायनो रोङा लिरनो रोङा फार्स्टआव जोंनो एलपि स्कुलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिमोन न'खराव रायज्लायनो फोरोंनांगौ बिमा बिफाया रायज्लायनो फोरोंनांगौ गथ'फोरजों रायज्लायनांगौ गथ'फ्रा रायज्लायनो सोलोंनांगौ रायज्लायनाया बेलेग आयदा दङ थारमाने जोंनो कनफिडेन्स जाहैदों जे जे मानसिफोरजों बेलेग जाथिजों रायज्लायबा इउनिभार्सिटियाव थांबा इन्टारभिउ होबा जों रायज्लायनो रोङा आंबो दिनैजों 13 बोसोर जाबाय जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव जोंनि गथ'फोरखौ बर' गथ'फोर थांबा रायज्लायनाय नङा बर' गथ'फ्रा आंनि खाथियाव फैया हारसा गथ'फ्रा आंखौ लेंहरो आंनो आइडिया लायो फैयो बर'फ्रा गावजों गाव बर'जोंबाबो रायज्लायबावा सासे सानै फैयो बिथांमोन बिसोरो गथ'फ्रा होमबा बिसोरो थारमाने स्मार्ट जायो थारमाने फार्स्टआव गुदियाव मा खालामनांगोन जोङो बिमा बिफा गार्जेन जानानै गथ'फोरखौ रायज्लायनो फोरोंनांगौ माबोरै हारसानि रायज्लायनांगौ माबोरै हिन्दीनि रायज्लायनांगौ बे नङा जों बर' जानानै हारसा रायज्लायबा थारमाने जोंनि हारिनि रावा गोमालांगोन बे नङा हिन्दी रायज्लायनो सोलोंनोबो होमबा कनफिडेन्ट फैयो कनफिडेन्ट माने मानसिया दागाबाजि जायो दागाबाजि माने थारमाने रायज्लायनो सोलोंनो हायो बे मोनसे गोनांथार दा इनफ्रास्ट्राक्चार बे जोंनिया स्कुलाव जेबो गैया नोंथांमोना बेयाव नुदों बेसे गिदिर मिटिं बेयाव बे मिटिंमोनाव बयनिबो कन्ट्रिबिउसन दङ नङा होमबा जों स्कुलाव बयबो जुदि एसे कन्ट्रिबिउसन खालामनानै स्कुलाव सोरबा जुदि
सोरबा बेन्च होयोबा सोरबा माबा होयोब्ला कम्पिउटार होयोब्ला सोरबा जुदि लेखाखौ बायना होयोबा सोरबा गोरिब गथ'फोरनो माबाखौनो बायना होबाय गाननाय जोमनायखौनो बायना होयोब्ला होमबा आं सानो जोंहा बर' मिडियामाव रावबो गोरिब थानाय नङा थारमाने जोंनिया बेनो जादों जे जोंनि गथ'फोर गैयाबा जों साननाङा जे जोंनि स्कुलफोराव जों सापर्ट खालामनाङा जेरै नोंथांमोना मिटिं दावथिं जेरै सापर्ट खालामो लोब लोब हेफाजाब होयो रांखावरिनि बायदिसिना काइन्सनि हेफाजाब होयो बेबायदि नोंथांमोनखौबो बयखौबो खावलायो जाहाथे फार्स्टआव जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनोबा नोंथांमोनहा स्कुलाव जेसेबो हायो दान हर बेन्चखौनो हर बिजाबखौनो हर बा लेखाफोर बायनानै गोरिब गथ'फोरखौ फोरोंनायनि मोनसे आइडिया थागोन उनाव लानानै फरेनाव थांनानै आखौ फैनानै आं फेल'शिप लानानै फैदों बेयाव जाबाय www.scholarship.org बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव गासैबो जेसेबां इन्डियायाव गभर्नमेन्टआ जेसेबां फेल'शिप होयो बेयावनो लिस्ट जाजोबो सोरबा डिफेन्सनि गथ'फोरा जुदि बिमा बिफाया थैयोब्ला डिफेन्सनि खथा दङ सोरबा जुदि मेरिटस दङ बेयाव इन्जिनियारिं कलेज दङ बेयाव दङ सोरबा शेड्युल ट्राइबनि दङ एसटिनि दङ सोरबा साइन्सआव एमएससि फरायनोबा दङ डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजि दङ सोरबा बेलेग बेसिक साइन्स फरायनोबा दङ जुदि नोंथांमोना नांगौबा आं गासैबो इनफरमेसनखौ हरजोबगोन नोंथांमोना आंनो इनफरमेसन मोनसे खौरां लिरहरबानो जागोन माबोरै फरायनांगौ बेखौ माबागोन ओमफ्राय दानिया सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव गुटै अल अफ इन्डियायावनो मोनसे कमन एन्ट्रेन्स एग्जाम जायो बे जाबाय कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट जुदि जों फोरोंगिरि जानानै गासैबो टेक्न'क्रेट बेयाव जिरायगासिनो दङ जों जुदि मोनसे ग्रुप जानानै जुदि मोनसे खालामनो हायो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लेभेलाव आरो कलेजफोरनि बा बुहुम फरायसालिफोरनि जुदि फोरोंगिरिखौ ज' लानानै जुदि खालामनो हायोब्ला जोंनि गथ'फोरखौ जुदि ट्रेन खालामनो हायो आं सानो जे सुपार 50जों लोगोसे गासिबो जेसेबां बर' गथ'फोर दङ बिथांमोनखौ जुदि जों ट्रेन होनो हायो इउनिभार्सिटियाव बोरै एडमिसन जानांगौ इन्जिनियारिंआव बोरै एडमिसन जानांगौ जोंनो फिनुस हाज'वारि बिथाङा दङ IIT माद्रासनिफ्राय दा IIT गुवाहाटीयाव दङ बे एसे बुंगोन आं सानदों थारमाने ओंखायनो बयबो खौसे जाबासो जोंनि हारिया थांना थागोन जोंनि रावा थांना थागोन लोगोसे सोलोंथाइया मिडियाम बा लेंगुवेजनि जेबो माबा गैया आंनो बर' मिडियाम जानानै दिल्लीनि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव इन्डियानि नाम्बार 1 इउनिभार्सिटियाव जुदि फोरोंगिरि जानो हायोब्ला जोंनि बर' गथ'फ्रा गोबां गोरों गोरा ओंखारगोन आंनि बांसिन गोरों ओंखारनानै बिसोरो मोजां इनस्टिटिउट बा फरेनाव थांनानै फरायनो हागोन बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयाव फोजोबबाय गोजोन्थों बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे दिनैनि मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय थाबाय जेरै जोंनि मासिगिरि सारा बुंनाय बायदि आं आंनि बिबुंथिखौ सर्ट लाखिनो सानदों आं डाइरेक्ट पइन्टआव फैनोसै दा जोंनि टपिकआ जाहैबाय नेभिगेटिं इडुकेसन इन द एज अफ चेन्ज चेलेन्जेस एन्ड अपरचुनिटिस दा बेयाव जे गड बे चेन्ज वार्डआनो जोंहा जोबोद गिदिर चेलेन्ज दा बे चेन्जखौ जों बोरै फेस खालामनांगौ बेखौ आं फंनैसो बुंनोसै बिसेसकै माने जोंनि बिटिआर ओनसोलाव जे गामि सिङाव स्टुडेन्टफ्रा माबायदि फेस खालामो आंनि गावनि एक्सपिरियेन्सनिफ्राय आं बेखौ फंनैसो बुंनो सानदों बे चेलेन्जफ्रा सोरबा सहराव थानाय सात्रफोरनिफ्राय बा सोरबा टाउनफ्राव थानाय स्टुडेन्टफोरनि बिथिंनिफ्राय नायोबा बेयो एखे जायाबो जानो हागौ गोबां मानसियानो दस्रा सुबुङा गोबां दस्रा रोखोमनि चेलेन्ज फेस खालामो लाइफआव दा सासे गामियारि हिसाबै आरो सासे मेनलि साइन्स स्टुडेन्ट हिसाबै जों माबायदि फेस खालामो आं बेखौ फंनैसो बुंनो सानो दा चेन्ज होनोबा जों चेन्जखौ जों बयबो गनायना लानांगोन बियो मोनसे नेचारेल प्रसेस जों चेन्ज गैयाब्ला जोंनि लाइफआनो मोनसे माने बिउटिफुल जानाय नङा आरो बेखौनो आं फंनैसो बुंनो सानदों बेखौ जों गावनो डिसिसन लानानै खालामनांगोन दा आं बेयाव मोनसे quote होनो सानो फर्मार आमेरिकान प्रेसिडेन्टनिफ्राय जाय बुंदोंमोन ए स्मुथ सी नेभार मेड ए स्किल्ड सेलर माने दोहौ गैयै लैथोआ माने माब्लाबाबो मोजां नाव जावग्रा बानायनो हायाखै बिनिफ्राय जों मिथिनो मा मोनो माने लाइफआव मोनसे चेलेन्ज थानांगौ चेलेन्जखौ जों बेयाव फेस खालामनानै जों जेब्ला बारग'नो हागोन अब्लासो जों साक्सेसफुल मोननो हागोन आरो लाइफआव जों मोजाङै रायजो जानो हागोन दा बेनिखायनो जिखिनि चेलेन्जआनो जाया जों बेखौ फेस खालामनांगोन आरो दावगानानै थानांगोन दा आंनि न'आ बिजनीनि साहा पानबारि ओनसोलाव बारसिजार गामि होननाय जाय माने भुटान बर्डारनिफ्राय 4 बा 5 किल'मिटारल' जागोन
दा आं बे बुंनायनि जाहोनानो जाहैबाय बै बेसेबांबा गोथौ गामि ओनसोलनिफ्राय जों माबायदि फेस खालामदोंमोन बेखौ आं फंनैसो बुंनो सानो बेयाव चेलेन्जेस होनोब्ला आं मोननै रोखोमनि चेलेन्ज बुंनो सानो जेराव जाय चेलेन्जआ माने इन्डिभिजुवेलनि सायाव डिपेन्ड खालामो बियो आरो बे गाव इन्डिभिजुवेलानो बेखौ कन्ट्रल खालामनो हागोन बाखिया जाहैबाय जेरै जिअ' पलिटिकेल जोंहा गोबां प्रब्लेम थायो पलिटिकेल एडमिनिस्ट्रेटिभ गोबां रोखोमनि चेलेन्जेस थागोन दा आं बेफोरखौ बुंनो सानाखै दा जाय चेलेन्ज जायखौ जों गावनो सासे सुबुङा कन्ट्रल खालामनो हायो बेखौ आं फंनैसो बुंनो सानदों दा जोंहा गामियारि ओनसोल हिसाबै जों फार्स्ट चेलेन्ज फेस खालामनाया जाहैबाय मोजां थासारि नांगौ जों जुदि मोजाङै फरायनांगौबा जोंनो मोजां थासारि नांगौ नाथाय आं दा समाव बेखौ मोनसे गिदिर चेलेन्ज होननानै सानला मानोना जोंनाव गोबां माहारियारि अर्गेनाइजेसन जेरै बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे गोबां NGOs आरो माने साफिसियेन्ट माने गभर्नमेन्टनिफ्राय जों मदद मोननायजों लोगोसे जोंनि थासारिया जोबोद मोजाङाव फैबाय जाय माने मोनसे स्टाडि इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामनायनि थाखाय जोबोद दाव आरो जों बिनि रिजाल्टखौ मोनगासिनो जायफोर फरायसा बिथांमोनानो होगासिनो दिनै आं गोग्गानो हायो चिरां बायदि डिस्ट्रिक्टआ जेराव आगोलाव जों प्रथम टपार होननानै मिथिजायोमोन माने मेट्रिक रिजाल्टआव दा थांनाय बोसोरावबो जों बिनि सिगां बोसोराव माने बे टप आसामनि गेजेरावनो टप फैनो हाबाय दा बेफोरबायदि रिजाल्टआनो फोरमान खालामनानै जोंनि स्टाडि इनभाइरनमेन्टआ गामि ओनसोलावबो जोबोद मोजाङै फैबाय दा आं बेखौ मोनसे चेलेन्ज होननानै सानला नाथाय साइन्सआव मोनसे चेलेन्ज होननानै फार्स्ट चेलेन्ज होननानै सानोबा जों माखौ होननानै मिथिनांगोन जोंहा मोनसे फोथायनाय दं माने गोसोआव साननाय दं गोसोआव गिनाय दं जे साइन्सआ साबजेक्टआ जोबोद गोरा साइन्स होनबानो बा अंक होनबानो जों साबजेक्टखौ गिनानै खारो बे जों माइन्डखौ बे माने गोसोआव साननायखौ जों गारनांगोन आरो मानो थाखाय जों साइन्सखौ गिनाङा जों आं बेखौ माखासे एग्जामपोलजों होलांनो सानो जेराव जोंनि आबै आबौमोनहा बयबो मिथिनानैबा माने नयिंलि अर आननयिंलि मिथिनानैबा मिथियालासिनो माने साइन्स टेकनिकखौ जों बाहायोमोन दा मोनसे एग्जाम्पल जाहैबाय जोंनाव सिगांनिफ्रायनो जोंथ' एग्रिकालसाराव रोंखा राखाखा बर' जाथिया जों जेरैबो एग्रिकालसाराव मावनानै जाबोनाय दा जोंहा इरिगेसननि नलेज दंमोन इरिगेसन होनोब्ला जों माइ गायनायाव जेरै दैनि चेनेलाइज खालामनाय दैखौ डिस्ट्रिबिउसन खालामनाय बान्दोखौबो जों गावनो बानायनो हायोमोन आरो जेरै गोजौ गाहाय हाब्ला दैखौ बोरै बुथुमना लाखिनो फिसा फिसा दब्लाय खालामनानै जों पेरेन्ट्सखौ जों बोरै लाबोनो हागोन बेनो जाहैबाय मोनसे जाहैबाय जों कन्टिनिउसलि सोलोंनो नाजानांगोन जों मोनसे मा खालामो जों मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय बा डिग्री कमप्लिट खालामबाय जेब्ला जोंनि साबजेक्टआ माने फरायनाया जोब्बाय जों साख्रि मावबाय बिनि उनाव आरो जों सोलोंनो नाजालिया फरायनो नाजालिया दा दानि जुगाव खिन्थु दानि जुगाव जिथु माने चेलेन्जिं जब सोलायनायनि जुग बे जुगाव जों बिदि जानो हानाय नंला जों दिनैफ्रायबो सोलोंनांगोन दा जेनेबा बैसोआ जाबाबो जों उन्दैनिफ्रायबाबो सोलोंनांगोन दा बे सोलोंनाय जिथु माने प्रसेस बे प्रसेसखौ जों कन्टिनिउसलि लाबाय थानांगोन बिनि थाखाय गोबां टिचार्सफोरनि थाखाय बा जिखुनु माने फोरोंगुरु बिसोरनि थाखाय कन्टिनिउस इडुकेसन प्रग्राम होनानै जों गभर्नमेन्टआ आखायाव लानो हागोन दा बेफोर जोबोद हेल्प खालामो आरो बिनिफ्राय जों मा खालामनो नाजानांगोन गावखौनो गावनि साबजेक्टआवल' नङा गोबां बाहेरा साबजेक्टफोरावबो गावखौ एक्सप'ज खालामनो नाजानांगोन आरो जोंनि जिथु कमिउनिकेसन जों बर' मिडियामनिफ्राय फरायनाय जोंहा कमिउनिकेसननि एसे प्रब्लेम जायो जेराव जों माने गुबुन जायगायाव जों इंलिसजों रायज्लायनांगौ जायोबा एसामिसजों रायज्लायनांगौ जायोबा जोंहा कनफिडेन्सआ एसे माने खम जानानै फैयो दा बेफोरखौबो जों गावजों सोलोंथाइजों लोगोसे सोलोंनानै लाखिबोनांगोन दा मोनसे कोट बुंनो सानो आं फेमास माने राइटार आलविन टफलार आमेरिकानि बियो बुंदों दि इलिटारेट अफ द 21st century will not be those who cannot read and write but those who cannot learn unlearn and relearn माने जों इलिटारेट होनोबा जों सानो जाय लिरनो रोङा फरायनो रोङा नाथाय नैबे 21st century इलिटारेटआ जाय माने गोदानै सोलोंनो रोङा जाय माने गोजाम सोलोंनायखौ गाव माने दानख'फिननो रोङा आरो जाय गोदानै बेफोरखौ बाहायनो रोङा बिसोरसो इलिटारेट होननानै बुंजागोन दा जोंहा गावखौ गावनि नलेजखौ आपडेट खालामनो गोबां राहा दं दा जोंनाव जेरावबो इनफरमेसन दं बेयाव दं इनफरमेसना जेरावबो दं नाथाय बेयाव मोजां इनफरमेसन दं गाज्रि इनफरमेसन दं जायनो नोंनो
रिलेभेन्ट नङाबो जानो हागौ नोंनि इनफरमेसन जि नांगौ बेखौ नों मा होनांगोन ससियेल मिडिया जेरै फेसबुक इउटिउब इन्टारनेट Please come to the conclusion. गोबां माबानिफ्राय बुंनो हागोन दा बेयाव आं बेखौनो फंसे बाथ्राखौ बुंनो सानो दा फरायनायाव जों गासिबो जोंनि जे फरायनाय बेखौ मोनसे प्लेन एक्टिभिटि हिसाबै जों खालामनांगोन जेराव जों टारगेटखौ गावनो सेट खालाम आरो बे टारगेटखौ एचिभ खालामनो थाखाय माबोरै एचिभ खालामनो नों बे मेथडलजिखौ गाव डिजाइन खालाम आरो मोनसे गोनांथार बाथ्राया जों उनफिननानै नायफिननांगोन गावनि माबाखौ गाव जुदि उनफिननानै नायफिनोबा लास्ट इयाराव आं माबोरै मावदोंमोन बिनि आउटकामा मा जाखो बेसेबां फरायबावनांगोन आरो माबायदि मेथडलजिजों फरायबावनांगोन बेखौ एसे उनफिननानै एनालाइज खालामनानै नायफिनोब्ला गाव जेरै गावनि केरियाराव आगोलाव बेसेबां बारग'लांनो हागोन बेखौ मोजां हेल्प खालामनो हागोन आरो बेखायनो बे फिडबेक मेकानिजम जाय माने उनथिं लास्ट इयाराव मा मावदोंमोन बेखौ नायफिन बेखौ बाहायनानै नों माबायदि चेन्ज खालामनो हागौ नोंनि लाइफआव बेखौ खालामगोन आं दा गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकण्ठ गयारि पान्जाय आफादनि आफादगिरि मुस्रि बिश्वजित दैमारि बुंथिगिरि आसाम आयेन आफाद लोगोसे मावफुं आफादनि सोद्रोमाफोरनिसिम आंखौ फुंखा हिसाबै बाहागो लानो खावलायनायनि थाखाय आं आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर होबाय लोगोसे साफ्रोमबो बर' फिसा बड'लेण्डनि सुबुंफोरनिसिम आंनिफ्राय बोसोर गोदान 2025 मायथाइनि गोजोन आरो गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय थुनलाइयारि फोरबो डिमाकुसियाव आं बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो जोबोद खाफाल गोनां मोनदों मानोना बेनो आंनि फार्स्ट बड' साहित्य सभायाव पार्टिसिपेट खालामनाय खालामनाय आंबो बर' बिजोंजोंनो फरायनाय सासे सुबुं बर' थुनलाइ आफादा मोनसे बर'नि सिनस्रि होननानै आंहा जोबोद फोथायनाय दं बर' थुनलाइ आरो रावखौ जोथोन लानाय दिदोमथि होनाय आरो बांसिनै गेवलां होनाया जों साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान बे थुनलाइयारि फोरबोआव फार्स्ट बाहागो लानाय हिसाबै रायजो राजाफ्रा आंखौ मोजाङै मिथिया जानो हागौ नाथाय बेनिखायनो आंनि लिटिल बेकग्राउन्डखौ आं बुंनो सानो बे सेमिनारजों सोमोन्दो लानानै दिनैनि बे सेमिनार आयदाया वाज नेभिगेटिं एडुकेशन इन द एज अफ चेन्ज चेलेन्जेस एन्ड अपरचुनिटिसआ जोंनि जिउआव जोबोद सोमोन्दो गोनां बेवहाय मोननै जिनिसखौ जों बजबनानै लानांगोन जेरै एडजास्टमेन्ट एकर्डिं टु सिटुएशन एराउन्ड सोलोंथाइयाव जेरै जोङो उइटनेस जाबोदों कभिड पिरियडआव आरो सोलोंथाइ गोलैदों सोलोंथाइ बिथिङाव बेबायदिनो नैथियाव आं बुंनो सानो एडजास्टमेन्ट एकर्डिं टु द लेटेस्ट आपडेटेड टेक्न'लजि एन्ड नलेज दा आंनि बेकग्राउन्डखौ बुंनो थाङोब्ला बेजों एसे लिंक दङ आंनि जोनोम जायगाया क'क्राझार जिल्ला कुसुगाव थाना सिङाव थानाय निउ इस्लामपुर गामियाव जोनोम मोनदों बे गामिया कुसुगाव हाग्रा बिफाननि गोथौ ओनसोलाव आं जेब्ला एलपि फरायसालियाव हाबजेनो अब्ला बै समाव जोङो माइरं सोग्रा बस्थाखौ जिरायग्रा हिसाबै न'निफ्राय आखायाव लानानै हानि इन्जुरजों लुनाय फरायसालियाव फरायहैनांगौ जाहैदोंमोन आरो बिदि थासारिखौ नुनानै माखासे फरेस्ट बिफाननि मानसिफ्रा जोंनो पाक्का न'नि न' लुदोंब्लाबो बड'लेण्ड मुभमेन्टनि सोमावसारनायनि दोहौआव बेखौ बुफायनानै लाफिननांगौ जादोंमोन मानोना बे साननाय दंमोन पुलिस मिलिटारिफोरनि मोनसे फामु खालामगोन होननानै नाथाय बेबादिनो आङो लांदां स्कुलाव क्लास 4खौ पास खालामखांनायनि उनाव कुसुगाव एमइ स्कुलाव एडमिसन लादोंब्लाबो बेवहायबो आङो फरायनो हायाखैमोन बिनि उनाव बै समाव जोंनि गामि खाथियाव मोनसे भेन्सार स्कुल दंमोन बे स्कुलनि नामा थाइगिरगुरि एमइ स्कुल होनना बुङो दा बेवहाय माखासे लेखा गोरों एबसु आरो आबोबनि भलिन्टियारफोरा जोंखौ फोरोंदोंमोन जाहाथे जोंनि फरायनायाव खहा जाया बेबायदियैनो आङो उनाव बोसोरसे फरायनानै कुसुगाव स्कुलाव फैफिनो आरो 1990 टेम्पारेचार नांगौ नाथाय दा नोंसोर नुबाय जानांगौ जे ल' चिलिं एपोल भेराइटि होननाय मोनसे ओंखारबाय आरो बेखौ दा जों आसामावबो गायनो हाबाय आरो मोनजाबाय बिगियानाव जेबो इम्पसिबल गैया बेनिखायनो बिथाङा बुंलांदोंमोन Dreams transform into thoughts and thoughts result in action. Dreams are not what you see in sleep. Dreams is something that does not let you sleep. आं DRDOआव बैगानिक हिसाबै खामानि मावनाया 20 बोसोर जाबाय बे 20 बोसोर गोलाव समाव नुबायदि DRDOआ
जोंनि आर्म फोर्सनि थाखाय माखासे स्पेसिफिक टेक्न'लजि बा साइन्टिफिक प्रडाक्ट आव खामानि मावो DRDO साइन्टिफिक प्रडाक्ट आरो टेक्न'लजि ओरिएन्टेड अर्गानाइजेशन बेनिखायनो बेसिक रिसार्चखौ एकाडेमियाजों लोगो नांनानैबो खालामनाय जायो मोनफ्रोमबो साइन्टिफिक डिसिप्लिनानो जोंनि DRDO खाबु लानो हायो जेरै इन्जिनियारिं साइन्स बेवहाय दङ जोंहा सिभिल इलेक्ट्रनिक्स कम्पिउटार बायदि बायदि आरो नन इन्जिनियारिं साइन्सनिफ्रायबो जोङो जेनेबा मा होनो बाय'केमिस्ट्रि बाय'टेक्न'लजि फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स बिसोरबो खामानि मावनो थाखाय खाबु मोनो जानो हागौ नोंसोर DRDOनि सोमोन्दै खालि इन्जिनियारिं साइन्सनि प्रडाक्ट आरो टेक्न'लजिफोरखौल' मिथिगौ जेरै बुंनो थाङोब्ला मिसाइल एयारक्राफ्ट आर्मामेन्ट्स नेभेल सिस्टेम एक्सप्लोसिव्स बायदि बायदि नाथाय बेफोरजों लोगोसे DRDOआव मोनसे डाइरेक्टरेट दङ बेनि मुङा डाइरेक्टरेट अफ सल्जार सापर्ट सिस्टेम बे डाइरेक्टरेटनि सिङाव गुबैयै लाइफ सापर्ट एबा लजिस्टिक बिहाइन्ड द मेन एन्ड मेसिन हिसाबै खामानि मावो जेरै डिफेन्स फुडनिफ्राय लानानै जंगल अपारेशन बिदुं एबा बरफफोर बादियाव माबोरै रैखा एबा राहा लानांगौ आरो इफिसियेन्टलि खामानि मावनो हायो बेखौ नोजोर होनानै R&D खालामनाय जायो भारत हादरा मोनसे मिनि वर्ल्ड बादि बालाहामा हाजो हाला दैमा दैसा लैथो लैथोमा हाग्रा बंग्रा खुवा बरफजों बेंखन जानाय आरो गुसु गुदुं जेरावनाखि -50 निफ्राय लानानै +50 डिग्रीसिम लोगोसे We try to attend to the gallery which has got eminent personalities, excellencies here. So I would start my small talk. I promise that I will not take too much of the time and dice. Namaskar to Chairperson Dr. Subang Basumatari and respected actually the director has participating in this seminar. First of all, I am immensely thankful and express my heartfelt gratitude to the organizers of the 64th annual conference of Bodo Sahitya Sabha, come literally festival, for the invitations and accolades for the magnificent work they have been performing year on year for the Bodo Sahitya Sabha and Bodo community. A brief about myself, I was born in a village named Khairaveri in Darang district in the local schools here. Attended Cotton College, which is an eminent college in Assam. Did computer science bachelor's degree from one of the regional engineering colleges from Bhopal. I was selected in ONGC to work as a programming officer. I worked there for a few years and then I changed my career to a multinational company. It's a very renowned company worldwide. We have presence in 108 countries all over the world. The name is Slumberger. We have recently rebranded it to SLB. Through SLB, I have the opportunity to work in many countries like UK, Sudan, Jordan, UAE, India, USA, etc. Currently, I am the manager of data and infrastructure of SLB for US land. My family is comprised of myself and my entrepreneurial wife and two beautiful kids, one attending college and another 12th grade. Coming back to the subject, navigating education in the age of change, challenges and opportunities. When I was given the subject, it literally touched my heart. Reason being, primarily, is that I have been lately thinking about avenues where I can contribute to my community in any possible manner. However small it is, there is an inner call to me to make plans for early retirement and start doing something that could contribute to my community. In fact, I have started manifesting about it and I have put plans towards it. I will come back to this subject at the end of my talk. The subject navigating education in the age of change, challenges and opportunities is so vast and its significance